অসমত জ্বলিব, অসম জ্বলিব। ভাৰতত এটা বেলেগ ধৰণৰ পৰিৱেশৰ সৃষ্টি হ'ব। हेलौ रायजोफोर, नोंथांमोना नुगासिनो दङना बिपिएफ दोलो देरहानाय लोगो लोगो मा जानो हमगासिनो दङ आरो मा जाबोगासिनो दङ। दासिमबो बिपिएफ हानजाया गावसिनि सरकारनि बडिखौनो दाफुंनानै लानो हाजोबाखै। दिनै एसटिनि दावराव, बिथांमोना दि एसटि होगोन होननानै थगायनानै गोबां भट लाबाय, देरहासार जालांबाय गुबुन हारिफोरनिफ्राय। दा बिथांमोना होनो हायो ना हाया नायलांदो। आंनि नुहुरनायावथ' बर' पलिटिशियान फैफिनबावसिगोन बायदि मोनबाय आङो। प्रमद बर' सार थानाय समावहाय प्रमद बर' सारा बिटिसिनि सिङाव थानाय गासैबो हारि माहारिफोरखौहाय आखायाव हमनानैहाय गावजों लासै लासै लानानै थांफादोंमोन। दिनैहाय मा नुफिनखो बिपिएफ देरहानाय लोगो लोगो? जोंबोथ' सिरि थानाय नङा, जोंबोथ' जेरै नुदों बिदि बुंगोन। हेमेन्थ मामाया बिपिएफजों सिङाव एलायन्स जानानै सोलो खालामनानै प्रमद बर'खौ मानो फेजेनदों? मानोना हेमेन्थआ प्रमद बर' सारखौ फिदिंनो हाया, बिनि स्मार्टजों हाया। हाग्रामा सारा जाहैबाय हेमेन्थआ जेरै बुङो ओरैनो थु जायो होननानै खिबुआवहाय थाबायफाग्रा। बिनिखायनो ओरैबायदि सोलो खालामबाय हेमेन्थ मामाया बिजेपिखौ लानानै, दा कंग्रेसनिफ्राय लानानै बिथांमोना गावसिनि भटखौबो बिजेपिनि भट, कंग्रेसनि भट गासैखौबो बिपिएफआव थुहोजोबदों। नोंथांमोना बेफोरखौ मिथिगौ? जों मिथिगौ बेफोरखौ। नोंथांमोना सिङाव मोजां हाबनानै नाय। ओमफ्राय दिनैथ' नुखाबाय दा नोंथांमोना एसटिनि दावराव जाजेननायखौहाय, आरो नुलांबावगोन आरो नुलांबाय थागोन। जोंनि बुंनाया नंखाय जानाय नङा, नुलांजोबगोन नोंथांमोना बुङो प्रमद बर' सारखौ थगायसुला होननानैहाय। बबे खेथ्रआवहाय थगायसुला नुखो नोंथांमोना? नोंथांमोननि हाग्रामा सारासो दा थगायसुला ओंखारनो थांगासिनो दङ नै, आरो सिगांबो थगायबोबाय एसटि होगोन होननानैहाय। गुबुन हारिफोरनिफ्राय गोबां भट लाबाय, बेबायदि एसटि होगोन होननानै थगायनानैहाय। आरो मुस्लिम भाइफोरखौबोथ' बिराद थगायदों। नङाब्ला बिजेपिजों एलायन्स दं होननानै मिथियोब्ला मुस्लिम भाइफ्राबो भट होनाय नङामोन बिपिएफआव। प्रमद बर' सारखौ नोंथांमोना थगायसुला होननानै बुङो। बबे खेथ्रआव थगायसुला साननानै नाय। प्रमद बर' सारा दिनैसिम पाब्लिक मिटिङावबो रावखौबो थगायनानै खोथा बुङाखै। नाथाय नोंथांमोननिया थगायनानै खोथा बुङो, सिदा जाफुंहोजोबनो हाया। नोंथांमोना मा खोथा होदों नैबे लिस्टआवहाय? मावफुंनो हागोन ना हाया नुलांगोन। प्रमद बर'आ बेफोरबायदि थगायै सिदा खोथा रायलायग्रा, सादा सिदा रायलायग्रायावनो दिनैहाय फेजेनजानो गोनां जादों। मानोना रावखौबो रायहोआनो, रावबो लिडारखौ रायहोआनो गाज्रि सोदोबजों, नोंथांमोननि बायदि मिथिबाय। आरो नोंथांमोननि बिपिएफआव थानाय इउटुबारफ्राथ' गोबां गाज्रि सोदोबजों रायो, मिथिबायना? नाथाय प्रमद बर' सारा रावखौबो बेबायदि रायनो थोना आरो बिथोनबो होआ। मोजां बुं, मोजां बुजाय, जानायफोरखौ देखाय, नैफोरबायदिसो फोरोङो। आरो लिडारफोरखौ रावखौबो बेबायदि खिजाग्रानो मा जाग्रानो होननानैहाय रायनो फोरोङा, मिथिगौना? आरो माखासे बै बिपिएफनि सापर्टारफोर कमेन्ट होग्रा, नोंथांमोनाबो मोजाङै साननानै नाय। नोंथांमोनाथ' कमेन्टल'सो होनो रोङो, आरो मा रोंनाय नोंथांमोनालाय? सिंनि बाथ्राखौथ' नोंथांमोना जेबो मिथिखायानो। साजांल' सापर्टार जानानैहाय कमेन्ट होग्रा, बिराद गाज्रि माने मथा मथि बिसिनि कमेन्टखौ फरायनानै नायोब्लानो सानथावनायानो मोजां नङा, नै बिदिसो मोनदांहरो आङो। आं दिनै बारा बाथ्रा बुंलिया, बेखिनि बाथ्राखौ बुंनानै भिडिअखौ बेयावनो दोनथ'बाय।